गुफुरै गोजाखा सोरगिदिं दा बे समायना रमायना एयार कन्डिसन सिङाव जेरावहाय गोलोमनाय गैया निमखि ओंखायनो निमखिसो होखाबाय आरो जानायाव निमखि बिसोरो ने जोङो इनभेस्टरा बे मोजां जाबाय कंग्राचुलेसनसै दे बेलाथि जानाय जोब आरो इफोरो लकेल नङा बेलाथि जानाय गोजा नै बिनानावफोर थादो हामबायसै औ दे थादो खुलुमबाय लोगोफोर दिनै भिडिअखौ न'निफ्राय जागायलायबाय थांनो ओंखारदों बङाइगाव चापागुरियावहाय गोजोनथाव खौरां जोंनि मोनसे गोथौ गामिनिफ्रायबो मोनसे न'खरा टाउनावहाय बिजनेस खालामहैनो हानाय अबस्था जादों बे बिथांमोननि बिजनेस सेटआपखौहाय दिनैहाय बेखेवनाय हाबाफारियावहाय थांनोहाय ओंखारदों दा आङो सासेसो लोगो लांफानानै थांनो ओंखारबाय न'निफ्राय माथो बाय बाय अब्ला जों ओंखारबोबाय दिनैहाय एसे सोमजोरो नुदों लोगोफोर मानो होनोब्ला अखा हादोंमोन दाबो इसेबां स्रां जायाखै जायगाया फैयै सोमखोरखौ दैखांबाय आंनि फंबायखौ गोरलैबायदि अवारेसो लोंगासिनो मोजां उदैफ्रा एसे थिग जायो बेबायदि जों सानैजों ओंखारबाय जायखिया थांग्रोनि जायगासिम मोजां जों गामियाबो नाय ओरैबायदि गिदिर बोरमा लोगो मोनबाय नै आयौ माथो बोरमा इलाय एफा गिदिर सौबो नायसाय बेसे गिदिर ओरैबायदि गिदिर बोरमा लोगो मोनदों नै आदै फ्रेमुसनि मा लकेल ना माथो बिथेलानो जागोनदां हनै बा मोसौ फिसा बोनाय थां माथो फैयैहाय हाग्रामा ब्रिज मोनफैबाय जोङो नै हाग्रामा दालां दैया एसे देरदों नै बिमा दैया नै खोमसिन दं दाबो अखाया हाबावगोन So this is हाग्रामा ब्रिज बारा गोजान गैले मोननायसै चापागुरि मोनफैबाय होमब्लानिया चापागुरि अब्ला लोगोफोर सफैबाय आं लकेशनाव बसुमतारी हटेल एन्ड रेस्टुरेन्टखौहाय बेखेवगोन दा लकेशना जाहैबाय बे चापागुरि बाजार एरिया दा नोंथांमोना मिथिगोन नैबे जाहैबाय सना हटेल बे सना हटेलनि अपोजिटआवनो दङ नैबे बसुमतारी हटेल एन्ड रेस्टुरेन्ट दा बेवहाय माखासे बिथांमोननि गिर्जानि एबा मण्डलिनि दैदेनगिरिफोरा दंफैयो बेवहाय माने माखासे बिनाय आर'ज हाबाफारिजों दिनै बेखेवगोन बेनिफ्राय बेवहाय मा दं मा गैया सिङाव गासै फेसिलिटि मोनजानाय मा मोननो मोना बेखौ आं एसे उनावहाय नोंथांमोननो खिन्थागासिनो दं दे बे समाव ज' जाबाय आरो थामथिमसै दा बेखेवनाय हाबाफारिनि थाखाय बिनाय आर'ज ख्रिस्टाननि नेम बायदिहाय बेखौहाय बेखेवगोन जोंखौ नायनो हामबायसै नोंनि गिदिरथार अनुग्रह दयानि गेजेरजों आफा दिनै जोङो बेबायदि मोजां समखौ मोननो हाबाय हटेल बा रेस्टुरेन्टनि थाखाय दिनै भारा सिस्टेमाव लाबाय जों गथायदों आफा दिनै बिथांमोननि दिनै बे मावनायाव कास्टमारफोरनि साफ्रोमबो लोगोसे थादो हासिगोन जों दिनै आखायाव दै लादों बे दैखौ पबित्र खालामदो जाहाथे बेखौ सारनायजों गासै दिनै बिफा फिसा गोथार जिउनि मुङै आङो बेखौ हानाय जाबाय बेखेव जानाय जाबाय ख्रिस्टियाननि नेमखौ लानानैहाय बेनिफ्राय दा बे सिङावहाय मा दं मा गैया जों बेखौ हाबनानै नायदिनि लोगोफोर दे बे जाहैबाय बसुमतारी हटेल एन्ड रेस्टुरेन्ट मोखाङावहाय नैबेबायदिनो नोंथांमोना गोसोआव ला जायफ्रा फैनो जाफैनो नैबे खाथिजों फैगोन नोंथांमोना बेवहाय माने बेखौहाय नायनानै लानो हागोन नै बेवहाय बिथांमोननि श'आ मोखांजों बेबायदि आरो नै बेनिफ्राय नैबे बाबुआनो जाहैबाय नै मेनेजार हमना लादो गोजोन्थों दे बे जाहैबाय रिजयस बसुमतारी जों गामिनि आरो फंबाया ओमफ्राय बिथांमोना नैबे मोखांनि बेवहाय जिरायग्रा माग्रा आरो थालि आरो ओंखाम जानायफोरनि मोखाङावहाय रेस्टुरेन्टनिया सिङाव दं माने एसि हटेल एन्ड रेस्टुरेन्ट नालाय हटेलाव जों थालिया नैबे मोखाङाव होबाय ओमफ्राय थालि ओमफ्राय सिङावहाय रेस्टुरेन्टखौ जों एसि रुम बानायना होदों आरो गरमखौ बासै दानि मानसिफ्रा ओंखायनो बे फेसिलिटिखौ बानायनाय जाहैबाय आरो गोदोनिजों दानिजों गरमा एसेलाबो आलदाखासै ओंखायनो ओमफ्राय नैबे जाहैबाय रिजयसनि बिदा दिपंकर बसुमतारी आरो इयो माने बेबो अस्तादखा संनायावहाय बिराद गोबाव माने एक्सपिरियेन्स गोनां बेंगलराव मायावहाय खय बोसोर 7-8 बोसोर ओमफ्राय इन्डियान चाइनिज मा हायो चाइनिज इन्डियान ओइ नानि
बे गासै बिसोर न'खरनि आरो दा जोंनि बर' न'खरनि संनाय खावनायखौ बे बे नायगोन नायजोबगोन दायथ' संनाय खावनायखौ बे नायगोन आरो ओमफ्राय नैबे फंबाया जाहैबाय मेनेजार मेनेजार बे मेनेज खालामगोन आरो बेबायदि ओरैहाय सफासे दं जिरायथ'ग्रा ओमफ्राय नैबे मादैया जाहैबाय बिमा बिसोरनि बिमा आरो ओमफ्राय नैसोर बिसौ बियो जाथि बिसौ जाहैबाय जाथि बाहागिफोर औ गासिबो माने न'नि मानसिफोरखौ दिनैनि बे हाबाफारियावहाय लिंहरदों आरो नैबे मा होनलाय बिब' बे बिब' गोलैसिन बिसोर गोबांखा साबा ओमफ्राय बेनि बैनाया नैबे बैनाय गुमै गोलैसिन जाहैबाय बे माने हिनजावसाफोरनि मादाव गोलैसिन जामाय बे नोंनि लोगोफोर जाहैबाय बिसोर आसल गोरलै बिसोर जानो हागौ कुम्फु गोरों माबा गोरों जानो हागौ बिसोरो आंनि निमखि टिमनि लोगोफोर टिमनि मा टिम निमखि टिम निमखि ओंखायनो निमखिसो होखाबाय निमखि टिम बिसोरो ने ओमफ्राय ओरैहाय नै टेबोला बेबायदि आरो टेबोल चेयार नै गासै दा माने गोराखा दा एसे हाखु दाखुबो जाबाय नालाय समा ओंखायनो टेबोलखौ जों बेहाय गंबा सोथ'बाय 20 जननि केपासिटि दं 20 जननि केपासिटि दं ओरैनो 20 जननि बारा अर्डार फैयोब्लाबो जों होनो हागोन मेनेज खालामनो हायो 40-50 जनखौ जों हायो माने जोङो ओरै एसि रुमावबो दंखायो नालाय गोनांथार जायोब्ला जों खावसेखौबो सोनो हागोन एडजास्ट खालामनो हायो खालिखौब्लाबो एडजास्ट खालामनो बिसोरो मिस्ट्रिफोर नामा मिस्ट्रिफोर ভালো হয়েছে না আপনার চেফ সেমা বেनो बे सना हटेलनि सना हटेलनि सेफ नायफैदों खाथिनि सना हटेलनि सेफ रमेश छेत्री रामलस दामिस आब' गेदेर बाव नैबे जोंनि आब' देरसिन बेंगल सिलिगुरियाव हाबा जाहैबाय नैबे आब'आ बेबायदि नैबे दिनैहाय अपेनिंनि नालाय एसे साजायनाय दं बेलुन्स माबा माबि ओमफ्राय नैबे जाहैबाय बिसोरनि फ्रिज जाहैबाय नै दै गुसु कल्ड ड्रिंक्स गोसोबायदि मोनगोन थान्दाया एभेलेबेल बे सासे आब' गेजेर बे तहिना बसुमतारी बे हटेलनि मेन मा होनांगौ स्पन्सर ना फाइनान्सार थांगौ जादों फाइनान्सार जोंनि इनभेस्टरा जोंनि केस्रिनि गामिनि ज' देरनायनि नालाय बेबायदि मोजां जाबाय कंग्राचुलेसनसै दे बेनिफ्राय बेयावनि गोथाव जाग्राफोरा नैबे फंबायनि आखाइनिफ्राय फैगोन आरो राजु आरो बे बिथाङानो फंबाय हटेलनि जानाय लोंनाय बेदर नाफ्रा मा मोनजागोन बेदर ना ओरैनोलाय जेनेबा जोंनि बर'फोरनि हटेल होननानै बुङोब्ला फार्स्टआवनो जोंनि अमाया थाग्रोखायो अमा थाखागोन स्पेसियेलि जों सा ओनसोलनि आरोखि अमा होनबायब्ला बे नांखागौ ओंखायनो दाउ अमा हांसो ना खुसिया ओमफ्राय स्पेसियेल मोनसे दंबावो होनोब्ला जों मैसोखौबो जों खालामनो आखायाव लादों आरोखि ओंखायनो जानोब्ला फैनो हागोन माने जों सेफखौहाय एसे एक्सपिरियेन्स गोनांखायनो लाखादों फालिनायबो जोङो दंनाया जों माखासे नारजि अनला बायदिसिनानि थाखाय जों बर' हिन्जावफोर लादों माने गुबुन हटेलफोराव मावनानै एक्सपिरियेन्स मोननानै फैखानाय दा नोंथांमोना खोनाबाय बे जिहेथु बर'नि हटेल बर'नि जानाय लोंनाय ट्रेडिशनेल फुडफोरखौबो माखासेफोरखौथ' मोननो हाखागोनानो जाहैबाय जेरै नारजि अनला सबाय बायदिसिना गासिखौ नांखागौ जाहैबाय बेनिफ्राय दामफोरा माबायदि जागोन दामफोरखौ जों ओरैबायदि गोजौथ' दोना गाहायाव दोनना होदों बिराद गाहायाव दोनना होदों माने जोंनि बे जायगाया जोंनि ओरै थांलाय फैलाय गामियारि जों गामिनि मानसिफोरनि थाखाय मेन लामा नालाय ओंखायनो जों माने हटेल गिदिरफोरजोंथ' जों रुजुनो हाखाया नालाय ओंखायनो जों माने हाबनोबो समाव माखासे उसुबिदा जायो जों गामि ओनसोलनि मानसिफोरनो ओंखायनो जों गाहायावनो दोनना होदों आरोखि खिन्थु प्राइस गाहाय होननानै आबा जाब्बा बेबायदिबो नंद्राया साफायै साखोन सिखोनै माने एसे ल'आवनो आरोखि मथा मथि बुंनो थाङोब्ला जों मिरामिसखौहाय जों 80 थाखानिफ्राय जों स्टार्ट खालामदों आरोखि मिरामिसा जोंनि 80 अमाजोंहाय बिदिनो 150 थाखा दाउजों 180 200 जों बिदि खमावनो दोनना होजोबदों आरोखि ओंखायनो फै गोसोबायदि जाफै लुबैनाय बायदि न'आव जेरै बेबायदि मोनजागोन बांद्राय होफबबो जानाय नङा गैद्रायै थावाबो जानाय नङा आरोखि मस्ला खम दानिया बेयावनि स्पेशल रुमावहाय हाबदिनि लोगोफोर बे जाहैबाय रेस्टुरेन्ट पार्ट ओमफ्राय बे जाहैबाय एसि एयार कन्डिसन पुश सोदो ओमफ्राय बेवहाय गोबां आलासिफोर जिरायनानै दङ नै बे फुल एसि एयार कन्डिसन आरो
दिनैनि बेखेवनाय हाबाफारियाव लेंहरजानाय आलासिफोर आरो बिसोर गासैबो जिरायनानै दं रेस्टुरेन्ट सिङावहा बेलाय दा नैबे जाहैबाय माखासे आइटेम्सफोर रेडि जायखौहाय रेस्टुरेन्टफ्राव मोनो आरो गासै बेलाथि जानाय जोब आरो बेफोरो लकेल नङा बेलाथि जानाय गोजा नै ओइ फैद' दा बे समायना रमायना एयार कन्डिसन सिङाव जेरावहाय गोलोमनाय गैया गुदुं गैया नैबे गरम बोथोरफ्राव बिराद मोजांसै आरो बेयाव जिरायनानै जानाय ओमफ्राय नैबे माखासे आइटेमफोर रेडि दं बाबु नैबे मा चिल्ली चिकेन सोर सोरनि फेभरेट मोनगोन नै ओमफ्राय नैबे कबि मन्चुरियान बेज फ्राइड राइस ओमफ्राय नैबे आन्डा नुडल चिकेन ललिपप माब्रै क्रिस्पिकन पेपार आदसा जायखिया जुखामनि आरो इयो जों जुखामखौ होननायसो ना माथो कफि दुम्बा ओमफ्राय नैबे फ्रि फ्रि सादेरनायालाय बे हानि चिकेन इयो दाउनिसो इयो ने आदसा ललिपपनि सस गार्लिक सस वाव बेबायदिनो होमब्ला जानायनायसै जों गासैखौबो एसे एसे दिनैहाय नैबे बसुमतारी हटेल एन्ड रेस्टुरेन्टआवहाय जों जाहैबाय सिख्लाफ्राथ' बिराद जायो बे माबाखौहाय मा होनो चिल्ली चिकेनखौ माने हाइफाइ रेस्टुरेन्टफ्राव जेरै मोनजायो बेनो आरो टेस्टआ नों मा जाखो ललिपप फेभरेट चिकेन ललिपप मोजाङै जानो फै बरिया जाब्रेलाबायनानैसो गिबायलै आं गावखौनो गाव होबाय जों जानाय एबार ज' जाबाय दानिया जाहैबाय लान्च टाइम दाने ओंखाम जानायनि टाइम दहायहाय एसे माबा माबि नुडल्स बायदिसिना जाबाय रेस्टुरेन्टनि पार्ट दानि हटेल पार्ट जों आइटेमफोरखौ नायनानै लानि नै सोरगिदिं खुरै गोजाखा सोरगिदिं नैबेनिफ्राय जागायनोसै बे जानो हागौ बोरमा खासि बे लकेल दाउ नैबे हांसो अमा बिबु अमा बेदर नैबे सबाय बिमा भाजा दांबुदि नारजि अमा मेजेम ओमफ्राय नैबो थाबाय दाल सबायजों दाउ लकेल लाब्रा जोगोनार आलु बायदिसिना ओरै थाबाय बाथोन पापर सलाद ओमफ्राय नैबेयो मा बाथोन एबा जायखिया माबा मोनसे बाथोन आरो इयो नैबेखौ नायदो नै माबायदि साजायनानै लाबोदों वाव नै जाग्रा लोगोफ्रा गफि होनायसैलै जाहोदों गोसो होना जाजोबखादों औ ओरैबो सासेलै बेलाय जादों नालाय जादों नोंबो होदो गोसो होना जादो दानसुला दे मारै है नङा गोबाङै जानांगौ मा होनो जागायनायसै गोजोनबाय दा टाइम टु इट बिदिसो जानांगौ रा हटेलाव नोंथांमोनाबो फैनानै जाफैनांगोन फैसा गारनानै मोनजानांगोन गोथाव थिग बिदिनोबो जाफैदो फैसाजों गारनायजों लोगोसे मोनजागोन गोथाव गोथावब्रा माथो होखाबाय नै बेबो मारिखाबाय नै मोजाङै मारिदों दा आंबो मारिजोब्बायानो नै जोंनि बर'फोरनि उदै आइदिखौल' मोजां मोनखायो नालाय बेबायदि ओमफ्राय जाय बसुमतारी टाइटेल एखे दानागारथार बे हटेलखौहाय बसुमतारी हटेल एन्ड रेस्टुरेन्ट नालाय जों रेस्टुरेन्टआव हटेलनि ओंखाम जादों आरो बेबायदिनो नैबे रेस्टुरेन्ट पार्ट बे फुल एयार कन्डिसन रुम आरो बेयो बिराद मोजां साजायनायखा निट एन्ड क्लिन हाइजेनिक
बेलाय नैबेबो बसुमतारी बेबो बसुमतारी सानैबो बसुमतारीखाय बिसोर गुबुन हटेलाव हाबखालि एबार बङाइयाव फैबायनाय बे बसुमतारील' हाबगोन सानैबो बसुमतारी नालाय नोंथांमोनाबो जाफैदो जोंथ' जानानै ओरैबायदि गोजोनबाय उदैया बुंबाय नै ओरैबायदि जाखाबाय ओमफ्राय दा बिदायनि सम गोसोआव लादो बसुमतारी हटेल एन्ड रेस्टुरेन्ट अपोजिट टु ट्रु भेलु नङाब्ला सना हटेल बेनि अपोजिटआवनो चापागुरि बाजार बे हाग्रामा ब्रिज थांग्रा लामाजों बिदायथ'सै होमब्ला दे बिनानावफोर थादो हामबायसै औ दे थादो औ थादो रिजयस होमब्ला हामबायसै दे बाय बाय औ नै बिदि बाय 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 दे लकेसनखौ गोसोआव लादो बसुमतारी हटेल एन्ड रेस्टुरेन्ट चापागुरि बाजार चिरां BTC 783380 हटेल एन्ड रेस्टुरेन्ट हटेल एन्ड रेस्टुरेन्ट ओरै थाबाय सना हटेल ओरै थाबाय ट्रु भेलु बेनि जास्ट अपोजिट ओरै साहा थांबाय हाग्रामा ब्रिज ओरै थांबाय बङाइगाव टाउन खोलाजों दिस इज बसुमतारी हटेल एन्ड रेस्टुरेन्ट